Tinikai जों खरकसा बरकनो खिबिगुई तुकुमा जागा प्लेस वाटरफॉल आरो थांगी दंलायो बनाना व्हाट्सएप भिडिअ होनाय खिनि होनाय बनाय किसा अफसोस खालायदों नायदिदो किसा वाटरफॉल थांगी दङ दै नायथावथावखौ गोबाय दङ अरे कासलेस कलायन ब्ले खैसां सला खैसां बुफा खागै जाहरे काका खैजों सालायगोना वाटरफॉल बस सालो पापा हिमां हिमां लें सुकाबलै आरो बाइक रक बतलां मैया कासलेस कलायनाय दै बोसोर जान मा थानाय को अरे फाइजों मांता बाथाक बायदि तमनो रक बाथाय गजते लें या दन र सराय ना बो आओ भाई तो सोचो को ये और तो कॉलेज पर नहीं रख दिया कॉलेज में हम तो नहीं नखरजोंनाय बाखलाय साफ्रा दंनायखो दादा खुलुमनायखो खोदा खालायनो खालायखा आना हस्पिटाल सोंदो खालायनो खालायनो नोंलाय बदिराव कन्ट्रोल दंबाय बोरै बतावना दंगो खरंखनो तमा ओ नखरनासै बेजार लुतनो Oh, mutu ukoro kaki ke short something ke ses. Kise. Tom bakal tu tong le belose. Ai tam tan sai dia. Pai tu wat jora. Ego di. Tak bo ti jora tom bo. Tak wat bayang sih. Ngko mana? Oh, total bakal lang belose. दिन खाजा बॉडी बेला इंसान से या तो खाने में सबो आसन पुरको से ये तीनों हक आ दुनिया खाना खुदे